Hello guys, आंनि मुङा Drupath ब्रह्म। नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासिखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। माने आं दिनै भिडिअ बानायनायनि जाहोना बेनो, आं YouTube चेनेल गोदान खुलिबाय नालाय, ओमफ्राय दा नोंथांमोननि सिगाङाव आङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय, सापर्ट खालामलांबानो जाबाय आरो। भिडिअ बानायनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय आरो। थ' नायलांदो नोंथांमोनहा बेबायदिब्ला नै माबानि जोलै गाज्रि पार्ट 4नि शुटिं जानो नागिरदों। दा बेनि माखासे मा होनो माखासे मेकिंफोरखौ आं देखायलांनो नाजानोसै आरो नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा। बलायनायबो दं, ओमफ्राय आरो माखासे दंबावो, दा नुगोन नोंथांमोनहा। थ' दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो। रेडि जाखांबाय दे जोलै गाज्रि पार्ट 4 ना, पार्ट 4नि थाखाय। नायलांबाय थादो होमबा। Video gap kan sih? Mana? Gap sih gapkan. Bau gap lah video. Ayo, apa? Aku buat. Tak cakap, macam apa? Oh ini kan ada saya. Saya, kekun lah. Ayo. Apa? Aku buat. Syuting बेजोंहाय सोलिगासिनो दङ। मोनसे सिना जोबथ'लायबाय नैबेयाव, ओमफ्राय दायो दस्रा लकेसनाव थांसिगोन आरो। Boikwobw. Next location. Wow, laktasi wadah. Laktasi.
फोथारनिखौ लाखांबाय दायो न'आव थांनोसै my best friend गोसोमजों देखायनाय जायासै दे फोथाराव लानायखौ टाइम मोनाखै माने February ME School. Hey, nwngtang à? Chị mua lên thôi. Anh थांसै दुगैहैसै Finally जोब्बाय लोगोफोर जोंना दिनै सर्ट भिडिअ जलिगास्रि पार्ट 4 नि शुटिं जादोंमोन आरो ओमफ्राय दा शुटिंआ मोजां जोबनानै थांबाय नोंथांमोनहा नुबाय जानांगौ दा भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोनहा जाहाथे जेब्ला आं भिडिअ हगारो अब्लानो नोंथांमोनहा नुनो मोनो ओंखाम जानानै थांनोसै माबायदि मोनखो जोब्बाय खोन्थाहैसै शुटिं जोबनानै न'आव थांगासिनो दङ थ' बिदिब्ला दोनथ'सै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन